1.2% लाइफ होनानै नाथाय जों बेखौ आइनो खोन्थानो हायाखै जों आइनो खोन्थायाखै आरो खोन्थानो हायाखै दायो जे अपारेशन जागोन बे अपारेशना जाबाय लिभार केन्सार होनदों डक्टरा ओमफ्राय डक्टराबो गेरेन्टि माने लाइफआ 1.2% होनदों डक्टरा नाथाय इसोरनि आखायाव हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव जों ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा सासे बेमारि लोमजानानै बा हस्पिटालाव दं अपारेशन माने खनबा अपारेशन जाखांबाय ओमफ्राय आरो दायो खनसे टटेल खनबा बे खनबायाव मा अपारेशन दङ होनब्ला बिबुआव केन्सार जादों आरोखि लोगोफोर जोबोद दुखुनांथाव सासे बर' बिमा दा बेखौ लोगो हमनो नागिरदों जा हायो आंनिफ्राय थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो हैना फैनो होनना नाजादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्ला मिथिगोन आरोखि दायो आङो माबायाव दंफैयो हस्पिटालावहाय हस्पिटालनि नामा मा नाम होनदोंलै नानि सेन्ट जन्स हस्पिटालावहाय करमांलायाव ओमफ्राय मादैया मा जादों होनदोंमोन आङो अपारेशन खेबनैयावबो अपारेशन जाबाय दा उदैयाव स्टेन दङ ओमफ्राय गल ब्लाडारबो गैला बे अपारेशन जाबाय आङो गोबांथार अपारेशन जाबाय थाबाय दा लास्ट अपारेशन आंनिया दा नै लेबार अपारेशन दंबावो दा बे लेबार अपारेशनाव गोबां फैसा नांगौनो डक्टरा होनदों खरसेयावनो बेसेबांबा 25,000 ना बेसेबांबा नांगौ होनदों दा हरथाम हरब्रै थानायनि आरो चेकआपनि अपारेशन खालामनायनि ओमफ्राय मा गामिनि होनदोंमोन गामिनिया जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गामिया नंथ' कुसुमबिल ओमफ्राय पिएसआ गसाइगाव ओमफ्राय बेसे गोबाव जाफैखो बेयाव फैनाया मे 28आवनो फैदों जोंनि आइया बेंगलरावहाय ओमफ्राय दायो दिनैहाय एडमिट माने लास्ट मान्थआवहायबो अलरेडि एडमिट जाखाबाय माबायाव आगस्टआवहाय माबाबाय गल ब्लाडार गारबाय ओमफ्राय माबाबाय किडनि स्टनखौबो रिमुभ खालामबाय ओमफ्राय दायो आरोबाव माबा लिभारनि प्रब्लेम अलरेडि आङो भिडिअ बानायना होखाबाय बेनि दारेबो मोनथिबाय जानो हागौ ओमफ्राय आरोबाव दिनैहाय एडमिट खालामबाय 27 मानडे ओमफ्राय वेडनेसडेआवहाय माबा दङ अपारेशन दङ ओमफ्राय दा रायजो राजाखौ मा खावलायनो सानो रायजो राजानिसिम आखाइ फोजोबनानैहाय खावलायनो सानो जे अननानै अनसुंथाइ हरबा मोजां जागोन आरो नोंथांमोननि प्रेयार्स दा बिथांमोना लुबैदों जाहैबाय नोंथांमोना जि हायो गावजों गाव अननानै थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो होलायलायदो हरलायलाय आरोना बिथांमोननि माबा QR क'डखौ आं होगोन ओमफ्राय नांगौ जायोब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों नाम्बारखौ बिहरनो हागोन बिथांमोनखौ कल खालामनानै रायज्लायनानै हरनो हागोन आरो बेजों लोगोसे जोङो माने बयबो ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोन जोंहा मादैनि थाखाय अननानै एसेब्लाबो प्रे खालामनानै होदो जाहाथे मादैया इसोरनि अननायजों मोजाङाव फैफिनो नङा होमब्ला दा बेखौनो खावलायो नोंथांमोना अननानै जा हायो बिथांमोननो अनसुंथाइ हरबानो जाबाय आरो एसे एनै आंनि मुङा निजलेखा हाजोवारि नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ आरो आङो बे भिडिअनि गेजेरजों आङो दिनै मोनसे रिकुवेस्ट खालामदों बे रिकुवेस्टआनो जाबाय आंनिनो जोनोमगिरि बिमा आइ बियो गोबांथार सैनांनानै दङ नोंथांमोननि हेल्प नांगौ नोंथांमोननि प्रेयार्स नांगौ नोंथांमोननि बेबायदिनो थाइसे थाइनै हेफाजाब नांगौ मानोना मोनबा अपारेशनावबो जोंनि आइया मोजां जादों आरो नैबे दानि अपारेशन जे जागोन बेनि जे रिपर्टफोर आङो नोंथांमोननो आङो बेखौ शेयार खालामनो सानदों फार्स्ट फैजेननाय मेयावहाय अपारेशन बेबायदिनो आसामावहाय हायैखाय मेयावहाय बेंगलराव फैनानैहाय जोङो फार्स्टआव जोङो बे नै ट्राइ लाइफआवहाय जोङो नायहोदोंमोन गोबां बबो फैसा थांबाय नाथाय बेवहाय अपारेशन खालामनांगौ होननायावहाय गोबांथार होनदोंमोन बिदिनो 9 लाख 10 लाख बिदि होनदोंमोन ओमफ्राय जोङो हस्पिटालखौ जोङो सोलायनाय जादों बे ट्राइ लाइफआ HRBRLआव दङ कालियान नोगोरावहाय बेंगलरावनो बेयावहाय नायहोदों मोननै फाइल्स दङ ओमफ्राय बेयावहाय नायखांनानैहाय बेबायदिनो डक्टरा होनदोंमोन अपारेशन खालामनांगौ होननानै ओमफ्राय
जोङो बेनिफ्रायहाय जोङो मुभ खालामनानैहाय नै रिपर्टआ नै लोगोफोर आंनि रिपर्ट गोजा बियो गासैबो नोंथांमोना नायनो हागोन नै बे गासै स्केन खालामनाय गोजा आरोना उदैनि स्केन खालामनाय गोजा ओमफ्रायहाय नै लोगोफोर नै बेयो माबा जोङो सेन्ट जन्स बेंगलरावनो सेन्ट जन्स मेडिकेल कलेज हस्पिटाल बियो करमांग्लायावहाय बियो माबा जोङो बेयाव लाबोफिननानैहाय दायो अपारेशना मोननै साक्सेसफुल जाबाय मोनसेया जाबाय गल ब्लाडारखौहाय बख'बाय ओमफ्रायहाय किडनी स्टनखौबो माबाबाय ओमफ्राय दायो आइनि उदैयावहाय बेबायदिनो माबा दङ स्टेन सोनानै दोनदों माने अन्थाइ बख'नायाव स्टेन सोयोना दायो स्टेना बिदिनो दङ मास मोनसे बिदिनो बारा जाबाय स्टेना उदै सिङावनो दङ आइनि मोदोमा बेबायदिनो बुयो उदैयाबो गिदिर जायो बुयो ओमफ्राय आथिं आखाइ बुयो लोगोफोर ओंखायनो बे गासैबो रिपर्ट गोजानै सानफ्रोमबो बिराद सैनांबाय आरोना गोबांथार नै लोगोफोर बे गासैबो रिपर्ट गोजानै बे सेन्ट जन्सनि रिपर्ट गोजा बे नै बे सेन्ट जन्सनि रिपर्ट गोजा ओमफ्राय नाय बे नै गासैबो बे अपइन्टमेन्ट लानायनि बिल्स बायदिसिना अपइन्टमेन्ट लानायनि नै नोंथांमोना नायनो हागोन आरो गोदानै आरोबाव जोङो बे अपारेशनखौ जोबखांनानैहाय आरोबाव नायहोबावदोंमोन ओमफ्राय पेट सिटि खालामनायावहाय डक्टरा रिपर्ट मोनबाय नोंथांमोननो देखायनो आङो भिडिअ'आवहाय बारा मोजां नुनाय नङा डक्टरा होनदों कि 1.2% लाइफ होननानै नाथाय जों बेखौ आइनो खोन्थानो हायाखै जों आइनो खोन्थायाखै आरोना आरो खोन्थानो हायाखै दायो जे अपारेशन जागोन बे अपारेशना जाबाय लिभार केन्सार होनदों डक्टरा ओमफ्राय डक्टराबो गेरेन्टि माने लाइफआ 1.2% होनदों डक्टरा नाथाय इसोरनि आखायाव बे गासैबो नोंथांमोननि प्रेयार नांगौ आरो लिभार केन्सार जे अपारेशन जागोन बियो 6 आवार्स 7 आवार्स बिदि जागोन आरोना लोगोफोर बे अपारेशना गासैबो इसोरनि अननायाव साक्सेस जानांगोन होननानै आं आसा आरो भरसा खालामो आरो गोबांथार रांनि गोनांथि जादों नोंथांमोननि हेफाजाब नांगौ नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै बे स्क्रिनाव होनाय स्केनावहाय नोंथांमोना हरनो हागोन बा एकाउन्ट नाम्बार होनायावहाय हरनो हागोन आरो नोंथांमोना हायाब्लाबो इसोरनियाव बिसना होनायानो देरसिन बेनो आंनि खावलायनाय आरो जे अपारेशन जागोन बियो 29 नङाब्ला 30 जागोन सेन्ट जन्सआवनो आरो डक्टरा होनदों जे आइसिइउआवहाय दोननांगौ अपारेशन जाखांनानैहाय साक्सेसखौबो डक्टरा 15 to 20% साक्सेस खालामनो हायो होननानै लिरनानै हरदों डक्टरा ओंखायनो गासैबो इसोरनि आखायाव लोगोफोर इसोरानो दैदेनबोदों आरो इसोरानो दैदेनलांगोन होननानै भरसा खालामदों नोंथांमोननि प्रेयार्स नांगौ आं फोथायो दिनै डक्टरा 1.2 होनब्लाबो इसोरनि आखायाव जेरै लाजारा थैनायनिफ्राय थांखांफिनदों बेबायदिनो आइया जेरै फार्स्ट बार अपारेशन जानायाव इसोरा फाहामदों बेबायदिनो नैबे 6th टाइम अपारेशनावबो मोजाङै जागोन होननानै आरो बेनो लोगोफोर आंनि जे खावलायनाय रिकुवेस्टआ नोंथांमोन गासैखौबो खावलायदों बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो अलरेडि पस्टआवहाय नुबाय जानो हागौ आंनि आब'आबो
मोनसे पस्ट होनानै होदों बेयाव माखासे मानसिफोरा बेबायदिनो सापर्ट हरदों अनसुंथाइ हरदों आरो प्रेयार खालामदों नोंथांमोननिसिम थैंक यू अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुनानै मिथिखाबाय नङा होमबा मिथिबाय बुजिबाय दा बिथांनि अपारेशना मा होनगोन बुधबार खालि यानि गाबोन बिथांनि अपारेशना गाबोन जागोन दा नोंथांमोना सोरबाफोर अननानै बिथांनि थाखाय जायफोर हरनो गोसो जा हायो हरनो हागोन आरो बेजों लोगोसे सोरबाफोर कल खालामना रायलायनो गोसोब्ला स्क्रिनाव नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनाबो रायलायनो हागोन अपारेशना माबायदि जाखो डक्टरनि बुंनाय बायदिब्लाथ' जोबोद दुखुनांथाव 1.2% माने चान्स दं आरोखि थांनानै थानो हानाय बेफोरबायदि जोबोद दुखुनांथाव आरो नोंथांमोना हाजासे इसोरनाव प्रे खालाम बिथाङा जाहाथे मोजां बिथांनि अपारेशना साक्सेस जायो आरो मोजाङै मोजां बिथाङा हामनानै न'आव थांनो हानाय बायदि जों बयबो अननानै बिथांनि थाखाय प्रे खालामनानै जाबाय आंनि फलोवार्स नोंथांमोन थैंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय